थग्रोन नोङो गावनि हिनजावखौहाय नोङो मावथाबनानै नोङो सानै गथ' सानै मावथाबनानै नोङो सानै गथ' खांबाय अब्लाबो नोंनि गरमाहाय माने नोंनि गरमाहाय थान्दा जायाखै सिगां जेरै बिदिनो नोंनि गरमाबो नोङो दा बैसो जाबाय नों दा 40+ जाबाय अब्लाबो नोंनि गरमाहाय एसेबो थामायाखै एबा नोंनि गरमाहाय एसेबो माने थान्दा जायाखै मानि इन्जिन नोंनि बुस्थुहाय मानिफ्राय बानायनाय मानिफ्राय दानाय मानिफ्राय दाजाबनाय नोंनि बे बुस्थुखौहाय एसेबां डेन्जार नोंनि बुस्थुहाय लहा टाटा कम्पानी ना मबे कम्पानी टाटा कम्पानी ना पालसार कम्पानी ना मा कम्पानी नोंनाय नोङो गावनि हिनजावजोंनो थानानै नोङो गुलि गुलि थानानै गथ' सानै बानायबाय अब्लाबो मा नोंनि माननायाहाय माने एसेबो खम जासै नोंनि माननायाहाय एसेबो खम जायासै माने नोंनि माननायाहाय बारानिफ्राय बारासो दा जाबोबाय थाबाय दा ओमफ्राय कनजितानि हौवायाहाय जायबा कनजितानि हौवाया दा कनजितानि नाम्बार नायगिरदों होनबाथाय मा सिगांनि जायबा कनजितायाहाय सिगांनि नाम्बारखौहाय दा सोलायबाय राइट दा सोलायबाय ओमफ्राय बे सिगांनि नाम्बारखौहाय सिफायनानै माने सिफाय माने गारहरला जोब्बाय ओमफ्राय दा कनजितानि हौवायाहाय दा बिनि नाम्बारखौहाय नायगिरदों जायबा कनजितानि नाम्बारखौहाय मिन्थिबायना आरे आदै दा कनजिताया नोंखौ लाला दा कनजिताया नैबे आलुनिसो जासिगोन नैबे आलुनि कनजितायाहाय नोंनि हिनजावाहाय आं लागोन मिन्थिबायना आं लागोन नों लायाबा मा जानो बेलेगनि थाखायहाय गोसोम गोफा जानो हागौ खिन्थु आंनि थाखाय बेनो सना दादेरनाय प्लास डायमन्ड दादेरनाय बेलेगनि थाखायहाय नोंनि थाखायहाय बे बुस्थुआहाय गोसोम जानो हागौ खिन्थु आंनि थाखाय बे गोसोमानो गुफुर आं बेखौ कालार लगायनानै आं बेखौ गुफुर खालामगोन कालार लगायनानै आं बेखौ आङो गुफुर खालामगोन बे बुस्थुखौहाय मिन्थिबायना ओमफ्राय आं सिख्लाफोरखौबो आं खास्टा बुङो सिख्लाफोर जुदि नोंसोरबो बेफोरबायदि हौवा मोनोबा मा जागोनलै सानना नाय बे कनजिताया फेसबुक इउटुबनिफ्राय एसेबां फैसा खामायो दिनै अब्लाबो बे हिनजावखौहाय माबायदि माने खालामखो बे थग्रोन होननाया फाग्ला जागोनलै बिराद फाग्लालै बे मानसिया खिन्थु ओमफ्राय बे थग्रोन होननाया साननैसो सिक्किमावहाय खामानि मावहैदोंमोन बे समावबो बियो थानो हायाखै खालि हिनजावखौल' गोसोखांबाय थानो हायैनि मा खालामखो बियो जायबा मुर्थि बे मुर्थिखौहाय माने खनथुमनानै एबा खाथुमनानै बे मुर्थिखौहाय लानो थाखाय कनजितानिफ्राय लंथं भिडिअ बिहरो कनजितानिफ्राय लंथं भिडिअ बिहरो जेब्ला कनजिताया बादा खालामो अब्ला कनजिताखौहाय दम हरो जे जुदि नोङो नोंनि लंथं भिडिअ हराबा आं नोंखौ दानो थांनानै आङो बुहैनाय जागोन एबा आं नोंखौ थांनानै दानो दोखो जेरैहाय ओंखाम संग्रा दो थौफोरखौहाय बोरै मानजियो आं बेफोरबायदि मानजिहैनाय जागोन न'आव नोंखौ थांनानै आं दानो इमिडियेट आं न'आव थांनानै नोंखौ मानजिहैनाय जागोन बेफोरबायदि होननानै माने दम होनानै माने कनजितानिफ्राय गावनि बिसिनिफ्रायहाय लंथं भिडिअखौ बिहरनाय जायो ओमफ्राय बे लंथं भिडिअखौहाय कनजितायाहाय दखना सखना खुनानै बे भिडिअखौहाय बानायनाय जायो ओमफ्राय मा थग्रोननोहाय बे भिडिअखौहाय वाट्सएप एबा मेसेन्जारावहाय सेन्ड खालाम हरनाय जायो ओमफ्राय बे भिडिअखौ नायनानै जायबा थग्रोन बियो मा गोजोननायखौ लायो ओमफ्राय बे भिडिअखौ अबाव मोनगोन होनबाथाय नोंथांमोन आं खिन्थानि मोजां खोनासं आङो दसे उनाव आं खिन्थागोन बे भिडिअखौहाय अबाव मोनगोन मिन्थिबायना नोंथांमोना बिनिखायनो भिडिअखौ फुल नायलांजोब जुदि भिडिअखौ नायनो गोसो दङबा कनजितानि भिडिअखौ नायनो गोसो दङबा नोंथाङा भिडिअखौ फुल नायलांजोब अब्लानो मिन्थिगोन बे भिडिअखौहाय अबाव मोनगोन आरो माबोरै बे भिडिअखौहाय मोननो हागोन राइट ओमफ्राय दिनैहाय बड'लेण्डआवहाय दा बे गोसोमानो नाम्बार 1 माने दुंहाव थासारि खालामबाय आरो जायबा गोसोम जायबा कनजितानि जायबा जिन्सखौहाय जायबा बुस्थुखौहाय कनजितानि बुस्थुखौहाय मानसिफ्रा गोबाङानो भिडिअखौ नायनानै माने गोसोम होननानै दिनै बासिला
बासिलागासिनो आरो बे गोसोमबाबो बेयावनो बयनिसाबो इन्जिन एबा बयनिफ्रायबो बेयावनो गोजोननायखौ मानसियाहाय लानो हायो बे गोसोम बुस्थुआवनो गोजोननायाहाय दङ एबा दुनियानि गोजोननाय एबा दुनियानि मजायाहाय दुनियानि सबनिफ्रायबो बेस्ट मजायाहाय बे गोसोमावनो दङ मिथिबायना स' आदै आरो मादैमोनखौ आङो गुरै मोनसे आं फार्स्ट अफ अल आं रिकुवेस्ट खालामगोन नोंथांमोना नैबे आलुदिनि आलु भाइनि पेजखौहाय नोंथांमोना साबसक्राइब खालामनानै होआखै दे गोबां मानसियानो भिडिअ नायो खिन्थु दिनै साबसक्राइब खालामनानै होआखै भिडिअखौहाय मानि थाखाय एसेबां हिंसा गोसोआव लादों नैबे आलु बायदिखौहाय नोंथांमोनाहाय सापर्ट खालाम नोंथांमोना जुदि सापर्ट खालामोबा नैबे आलु बायदिहाय मोजां नोंथांमोननि गेजेरावहाय मटिभेशनेल एबा मटिभेट नोंथांमोनखौहाय मा होनो बे गोसोखौहाय ताग्रा खालामहोनो एबा मा नोंथांमोनखौ मटिभेटैनो लाखिनो थाखाय नैबे आलुहाय नोंथांमोननि गेजेरावहाय थाबाय थानो हानाय बायदि नैबे चेनेलखौहाय साबसक्राइब खालामनानै हो मिथिबायना आरो आं बुंगासिनो र' मोननैसो खोथा इम्पर्टेन्ट मोननैसो खोथा आं बुंगासिनो नोंथांमोना चेनेलखौहाय साबसक्राइब खालामनानै हो बिनिफ्राय मा आङो भिडिअखौ अबाव मोनगोन आं बिनिफ्रायसो आं खिन्थागोन बिनिखायनो नोंथांमोना फार्स्ट अफ अल नैबे चेनेलखौहाय साबसक्राइब खालामनानै हो राइट ओमफ्राय दा हाबा जानोबो गोबां गिनो गोनां आरोना दिनै खनजिताया एक्चुअली हौवाखौ गारबाय डाइभर्स जालायगोन खोमा उनफ्रावहाय दा बेखौ माने जेबो आपडेट होथ'वाखै खिन्थु खनजितायाहाय दिनै क'क्राझार मार्केटावहाय एबा हाथायावहाय दिनै मार्केट एबा मा बेयावहाय दिनै शपिं खालामहैदों खनजितायाहाय दिनै शपिं खालामहैदों ओमफ्राय बेयावहाय जायबा फैसालि मादै जोंहा फैसालि ब्रह्म मादै बिथाङाहाय मा खनजितानि केमेरामेन जायो ओमफ्राय खनजिताया गावनि फिसाला सासेखौ लांफायो सासेखौ बिफाजों गालाङो ओमफ्राय दिनै बिफायाहाय गुवाहाटीयावहाय हाजिरा मावनो फैदोंमोन दिनै ओमफ्राय फुङावहाय न'आव थांफिनो ओमफ्राय बे खनजिताखौहाय बिथाङा नुहैया मावथाबगोन होननानै थांदोंमोन खोमादां बे हौवाया दिनै हराव पुरा मावथाबगोन होननानै थांदोंमोन खोमा हौवायाहाय खिन्थु बिनिनो सिगां खनजितायाहाय बेलेगावहाय ब्लड ओमफ्राय बिथाङा बे ब्लडनायाव मा खालामनांगौ जायो सिगांनि जायबा बे खनजितानि भिडिअखौनो नायनानै जायबा बे मुथिखौहाय खालामनानै गोजोननायखौ खनजितानि जायबा थग्रोन होननाया बे गोजोननायखौहाय लानाय जायो आरो आदै आरो मादैमोन ओमफ्राय दा बिथाङा हिन्जावखौ नायगिरदों ससियेल मिडियायावहाय बिथाङा बुंदों जे खनजिताया जायबा मुलि फानदोंमोन ना बे मुलि फाननायाव मैया मोनसे आपडेट होदोंमोन बियो नोंथांमोना मुलिखौहाय मोनगोन माने मानि मुलि थायो गेला ना गोसोमखौहाय गुफुर खालामनायनि मुलि नामा बे माने जायनाबा माने बे गोसोम जायोना ओमफ्राय जुदि गुफुर खालामनायनि मुलिबा आं खनजिताखौनो आं फार्स्ट बुंगोरो नोङो गावनिखौहाय गुफुरखौ फार्स्ट खालामनानै ला बिनिफ्राय मानसिखौहाय ट्रास्ट खालामो नों गावनिखौहाय गुफुरखौहाय फार्स्ट खालामगोर बिनिफ्रायसो नों मालायनो फान आरोना नोंनि मुलिफोरखौहाय ओमफ्राय बे सिमखौहाय खनजितायाहाय माने गारहरो राइट बे सिमखौहाय पुराना सिमखौहाय खनजिताया गारहरो ओमफ्राय मैया मोनसे आपडेट होदोंमोन जे नोंथांमोना आं बे सिमखौहाय आङो गारहरनाय जाबाय ओमफ्राय जायबा आंनिफ्राय जे मुलि बिहरदोंमोन आं बे मुलिखौ आङो दा सिम गोदान लानानै आङो बयनोबो आं दैथाय हरगोन बैफोरबायदि जाहैदों आरो माने बा खनजिताया दिनैहाय बे मुलिखौहाय बेनि नाम्बार गोदानजोंहाय दैथाय हरगोन ओमफ्राय बे खोथाखौ खोनानानै जायबा थग्रोन जायबा खनजितानि जायबा राजकुंगुर जायबा हिरो जायबा माने खनजितानि राजकुंगुर बियो मा दुखु मोननानै बुङो जे खनजितानि नाम्बारखौ आं अबाव मोनगोन नोंथांमोना जुदि खनजितानि गोदान नाम्बारखौ मोनदोंबा आंनोहाय सेन्ड खालामहर बैफोरबायदि जाहैयो आरो एक्चुअलि हौवा हिन्जाव बिसोरो बिराद डेन्जार बाप ओमफ्राय बुंदों जे नोंसोरो रियेल काहानिखौहाय जेबो मिन्थिया होननानै जायबा थग्रोना बियो बुंदों नोंसोरो माने रियेल काहानिखौहाय जेबो मिन्थिया मा जामाराखै रियेल काहानिखौ जोङो बिखौनो मिन्थियो जायबा खनजितानियाहाय माने थुरिबारियाहाय एसे गोसोम ओमफ्राय जायबा बे एन्जर गुदुङाहाय बांसिन नोङो हाबलाय ओंखारलाय खालामबाय थानायखाय जायबा थग्रोन नोङो बे एन्जर गुदुंनिफ्राय नोङो हाबलाय ओंखारलाय खालामबाय थानायखाय बे गुदुङा एसे गिदिर ओमफ्राय बे गुदुङा गोसोम जाबाय आरो ओमफ्राय दा बे गोसोमखौनो गुफुर खालामनो थाखाय दा मुलि फानलागासिनो आरो दा बिसोर बेफोरबायदि खोथा गोबां साननो गोनां
खोथा आरोना आदै आरो मादैमोन ओमफ्राय भिडिअखौ अबाव मोनगोन होनबाथाय आं नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोननो आं खिन्थागासिनो बे भिडिअखौ अबाव मोनगोन बिनिखायनो नोंथांमोनाहाय चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै दोन मानोना आं दाहाय आरो मोनसे आं भिडिअ लाबोबावबा नोंथांमोना दाहाय नङाबाबो गाबोनबाबो आं माब्लाबाबो जुदि भिडिअ लाबोबा नोंथांमोना सिगां मोनग्रोनाय बायदिनो आंथ' भिडिअखौ दा नैबे चेनेलाव आं लाबोबाय थाखागोन मानोना बियो आंनि चेनेल गोदान बिनिखायनो नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामनानै हो जाहाथे आं जेब्लानो भिडिअ होयो नोंथांमोना फार्स्ट नुनाय बायदि बिनिखायनो साबस्क्राइब खालामनानै दोन आं जेब्लानोखि आं भिडिअ होआ नोंथाङा फार्स्ट नुगोरो ओमफ्राय खनजितानि भिडिअखौ अबाव मोनगोन आं बिनि सोमोन्दै आं नेक्स्ट भिडिअ आं खिन्थागासिनो बिनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दोन आरो नैबे भिडिअखौ अननानै प्लिज लाइक खालामनानै हो आरो शेयार खालामनानै हो नोंथांमोनाहाय जाहाथे आं नोंथांमोननि गेजेराव आङो थांनानै थाबाय थानो हानाय बायदि आरो नोंथांमोननि गेजेराव आङो फैबाय थानो हानाय बायदि आंहाबो गोसोफ्रा एसे मोजां मोननाय बायदि नोंथांमोना नैबे चेनेलखौहाय साबस्क्राइब लाइक शेयार खालामनानै होलांथार आरो फल' खालामनो दाबाव एबा साबस्क्राइब खालामनो दाबाव थेंक इउ सो माच भिडिअखौ फुल नायनायनि थाखाय आरो खनजितानि भिडिअखौ नेक्स्टआवहाय अबाव मोनगोन होनबाथाय आं खिन्थागोन आरो आंनो डाइरेक्टलि एबा नोंथांमोन आं खिन्थागोन आरो बे भिडिअखौ अबाव मोनगोन बिनिखायनो साबस्क्राइब खालामनानै थेंक इउ सो माच लाभ इउ अल अफ इउ